बेखौलाय मालाय खिनाय मालाय हासुनायखौलाय मानो खबर लाबाय थानांगौ नङा होमबा गाज्रि लेकिन सेरासो खबर लागोन मालाय हासुदों मालाय खिदों बेखौलाय मानो खबर लानांगौ बे लेकिन सेरासफोरासो बुंगोन बेखौ आखु गाज्रिफ्रासो नङा होमबा नों पायखानायाव खियो माला मोजां खिग्रा मोनसे जायगा बानायना दोन बेखौलाय मानो नायनांगौ न है बेयावलाय खिनो बेयावलाय मानो जानो सोरबा हासुबायो जेनेबा खिबाय बायो नङा होमबा बेखौलाय मानो बेखौ जोङो उदालगुरियाव लेकिन सेरास होनना बुङो आखु गाज्रि मिथिबाय बेबायदि बुस्थुखौ खबर लाग्राफ्रा बिराद गाज्रि गोजौ सिङाव मिथिबाय बेयावनो जानाय बेयावनो थानाय गारिखौ लानानै बेयावनो जायो बेयावनो थायो ना खियो खिग्रायावलाय मारै जानो खिग्रायाव जायो होमबा अ गारिया बेखौलाय मालाय खिनाय मालाय हासुनायखौलाय मानो खबर लाबाय थानांगौ नङा होमबा इलेक्सन समावलाय गाज्रि लेकिन सेरासो खबर लागोन मालाय हासुदों मालाय खिदों बेखौलाय मानो खबर लानांगौ सोर बुंदों बे लेकिन सेरासफोरासो बुंगोन बेखौ आखु गाज्रिफ्रासो नङा होमबा मालाया खिदों मालाया हासुदों बेखौलाय नों पायखानायाव खियो माला मोजां खिग्रा मोनसे जायगा बानायना दोन बेखौलाय मानो नायनांगौ नङा होमबा सोर बुंदों आंथ' नायाखै दा गारि खालामदों आंबोथ' बुंनायखौ नायाखै आरो बेयावबो खियो बेयावनो जायो नामा है बेयावलाय खिनो बेयावलाय मानो जानो सोरबा हासुबायो जेनेबा खिबाय बायो नङा होमबा बेखौलाय मानो बेखौ जोङो उदालगुरियाव लेकिन सेरास होनना बुङो आखु गाज्रि मिथिबाय बेबायदि बुस्थुखौ खबर लाग्राफ्रा बिराद गाज्रि गोजौ सिङाव मिथिबाय बेखौलाय मानो खबर लानांगौ मालाय खिनाय हासुनायखौलाय गाज्रिलाय नङा होमबा गावसोरनि खिनायखौलाय सोर हासुनायखौलाय सोर नायनो नायगोन होनबा बेफोर लाब गैया जोंहा देरहानायानो काल बेफोरजों जेबो खमायना लाब गैया थेंक इउ मास्क गाननायखौ लानानै बिथांमोना मास्कखौलाय डाक्टरासो बानायदो बेखौलाय गाननोनो होखादो माथो नोंबो दा गान आंबो गाननांगोनसो बेयाव हनै मिथिबाय बेखौलाय महिलारि सार बायद'खौलाय मानो बुंनांगौ डाक्टरखौ बुंहैथां नङा होमबा ओइ देबरगावआव माबा दङ मा होनना बुंगोन मेडिकेल दङ बेफोरखौ बुंहैथां बेखौलाय मानो मादों गाननो होखादों माथो बेखौलाय गाननोनो होखानाय नों जेराव थाङो गानजायो बे नोंनि सेफटिसो नङा होमबा जायहा बुंग्रा बेबो गान नङा होमबा गाननोसो नांगौ बेखौ सेफटिनि थाखाय नङा होमबा बे गाननांगौ नोंसोरबो गानसो नांगौ बेखौ दे